सायख' दख'रायारि 13 बोसोरनि सिङाव थानाय गथ'साफोरनि जोलुर बादायलायनायखौ मा बुङो बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि थाखानाय मावथांखि बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि बे मावथांखिनि सिङाव गुबुन गुबुन हाबाफारि समाजारि बिथिं आरो हारिमु बिथिं बा गुबुन गुबुन बिथिंजों लोगोसे गेलेनाय बिथिंखौ मेनलि 13 बोसोर बैसो सिंनि हौवासा आरो हिन्जावसाफोरनि जोलुर बादायलायनाय बे हाबाफारिखौ आथिखालाव नैबे जुलाइ दानाव आरो आगस्ट दानसिमाव बे हाबाफारिखौ क'क्राझार जिल्ला एबसुनि सिङाव थानाय दख'राफोरा दायो खालामबाय थादों। बे एखे रोखोमैनो गसाइगाव दख'रा एबसुआ दावागुरि लाइमोन क्लाब काम लाइब्रेरिनि बे फोथाराव खुंदों। दा बेयाव जों क'क्राझार जिल्ला एबसुआबो आगस्ट दाननि फार्स्ट उइकआवनो बे हाबाफारिखौ खुंफुंनो थाखाय थाम-थिम जादों। देग्लाय पर्बतजरा साब डिभिजननि सिङाव काजिगाव दख'रायाव बे हाबाफारिखौ खुंगोन। बेखायनो जोङो दख'राफोरनि जे दायो आन्डार 13 जे फुटबल बियो सोलिबाय थादों आरो थांनाय बोसोरनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखि बादि हिन्जावसाफोरनि 13 बोसोर बैसो सिंनि गेलेनायखौ लाफानो थाखाय जों दख'रा आफादफोरखौ खावलायदों आरो जिल्ला आफादाव मोनसे हान्जा बेखौ थि खालामनानै मिरुआव गेलेहैनायनि जोङो बेनि जे गेलेनाय बेखौ गेलेनो थाखाय बा खालामनो थाखाय जों दख'राफोरखौ खावलायनाय बायदि दायो माखासे दख'राफोरा खावलायदों आरो माखासे दख'राफोरनि सिङाव हिन्जावसाफोरनि गेलेगिरिनि जे बाहागो लानाय बा ओंखारनाय बेयो जोबोद खम। बेखायनो दा जायाबाबो उननि समाव हिन्जावसाफोरनि जे हिन्जावसाफोर गेलेगिरिखौबो जोङो दिरुननो थाखाय माने खामानि मावगासिनो दं आरो बेयाव जोंनि बिमा बिफाफोर आरो जोंनि ओनसोलनि साननो हनो गोरों सुबुंफ्राबो बे आयदायाव एसे सहाय आरो सहजुगिता खालामोबा बे थारैनो हिन्जावफोरनि बिथिङावबो जों गेलेगिरि दिरुननो हागोन होननानै जों सानो। आबसुआ मानि थाखाय सोलोंथाइजों लोगोसे गेलेनाय बिथिङावबो जे बिदि हाबाफारि लानांगौ जाखो मा बुंगोन बेखौ लानानै? ओरैनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ नोजोर होदों जे गोलोम बोथोरनि बन्द' समाव जोंनि उन्दैफोरा स्कुल गैयैनि जाउनाव फ्राय ओरैनो थानाय जोंनि गामि ओनसोलफ्राव जों नुनो मोनो। बे गथ'फोरखौ जोङो मेनलि जोङो देहायारि गोख्रों लाखिनायजों लोगोसे आरो जाय गथ'फ्रा गेलेनायनि सायाव बा फुटबलनि सायाव पटेनसियेलिटि दङ बे गथ'फ्रा बे फुटबलखौ केरियार हिसाबै लांनानै गावखौ सासे प्रफेसनेल गेलेगिरि खालामनो हानायनि मोनसे माबाया दङ। दा बेखौ लानानैनो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बे थांखि आरो नोजोरजों बे हाबाफारिखौ लाबाय थादों।